हेलौ लोगोफोर मा होनो जोंहा फट' साफायनो आरोना फट'शुट लानो ओमफ्राय नोंथांमोनखौ गोसो गोथारै खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय मा होनो आंनि बे मोनजिता बसुमतारी इउटुब चेनेलाव आरोना दिनै फट'शुट लानो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो ससे ब्लग लानोसै आरोना नै बिदि देलायनानै फैबाय रेडि जानानै फैबाय दुगैनानै दासो नायबावदो माबायदि लोगोनाव आरोना फट' साफायनोसै हारसिंथ' साफायना बोरै साफायनो आरोना सेल्फिसो जागोन हारसिं साफायबा ओंखायनो फुल लानोसै आरो ओमफ्राय आंनाव दख'नायानो गासिबो गोमो गोजा आरोना एबार बेलेग गोथांफोर बायनांसिगोन मोनफैसिगोन दे ओमफ्राय मोनहैसिगोन ओरैनो जोङो फट'ल' साफायगोन रिल्स बानायबा बानायनोसै बासै दाना जि बाखायो सफैबाय आरोना आङो सफैबाय नै सफैबाय नै जि मोजां मालाय नै फुल गायसोदो मालाय नै थुलुंसि दख'ना गानना फैलायबावसैबा याबे ओइ मा खालामदों बोरै फट' लाग्राया बोरो देलायखांबाय आयौ गानबावाखैसो गैला सान्दुं गैला मोजां नुला ओमफ्राय माबानि सानसुनि आदार एसे जानानै लेट जाबाय सानसुनि आदारखौ दासो जादों आयौ सानसुनि आदाराबो ओंखाम नंबावा माथो जोंहा आंहा ब्लाउसआनो गैबावा ब्लाउसआनो गैबावा नङा बे दाख्लै लानायसो बेयो दाख्लै हाथायाव बायलाबायनायसो आंनो बे फिथा मोनसे दालाय फिसा बिसिनि गोबाबा बिदि बारजाल' गोनां ओमफ्राय बेनो गुवारद्रायना नायग्राबो मोनासै आङो हाथायाव बेखौनो लाना फैबाय ओमफ्राय लाना फैबाय बिसिनि सथासेल' फिथा गोनां नांगौमोन आरो आंनो लादे लाया ओमफ्राय आंनो दाख्लैनि ब्लगखौ नायाखै पार्टि जानाया आयौ मासे थान्दा गानामोन नोंलाय बे ब्लेक दख'नाया गैया आंना गोमो गोजा ओमफ्राय बिब' दंना दा बिब'निखौ बिनो रायगोन ओंखायनो बियाखै आं नङाबा आब' गैयियाव सिगां आब' गैयियाव गांग्लिजोबखायोमोन आरो आं फुरा बाक्सखौनो बुग्लिजोबखायो आंखो हा ए ओमफ्राय मानोथो फन हरफिनाखै बिदना दाख्लै गांग्लिजोब्बाय एसे मोजां गैला ओमफ्राय फट' होखांजोबखाबाय ओमफ्राय माखौ ओंखायनो बेखौनो गानना फैबाय आं ओमफ्राय गासिबो दख'नायानो गोमो गोजाखा लाफायाहाय आं नोंखौ लाफाखायाबा आङो सासे लाफाजानो गिलायबावो फिसा न'आव थैबाय दंखायो नङा जेबो नङाहाय होनबासो जायो दख'ना गाननानै लाहैनो गोसो नां मिथिगौ बेरादबो दख'ना गाननानै फैयाखैना दख'ना गाननानै आंबो दख'नासो गाननानै थांगोन ब्रा थांबा दख'नासो गानलांगोन आं थांनो थाखाय जाहैजाया जेबो गैजायाबा ना बयफ्रेन्ड दङ ना गारि दंजायो ना स्कुटि दंजायो बयफ्रेन्ड नांलायाथ' आरो जेनेबा गारिबो गैला नालाय दा बयफ्रेन्ड थाबा मोजां मोनो आरो खाथिफ्राव होननायसो जानोसै गारि गोनांफोर बयफ्रेन्ड थाबा आरो बेबो बयफ्रेन्डआव गारि गैयाबाथाय सेस
खाफालावल' दिनैसिम गारि गाखोनो हो एखमबा खाफालाव होननानै गारि हमबोथ' फैफेराखै बेखौबा ओंखायनोथ' फैफेरा बारा फैफेराखै आंनावबो फैफेरखायाखै खाफाल मोनदाखा नालाय खाफालफ्रानो दाखुराखा नालाय हो खावसे खावसे ए जायो माबा खेरा गानगोन आं जेबो गानबासै दङ गाननोबा आंनाव गोजांबाय आङो गस्लाया थान्जाथार माबा खानांगौमोन लाबासै नोंथ' मायाव गानग्रायो जानजिनोमोन ए बस'जोब्बाय दंखायो गाननायसै दा मोनसे लाना हावलार लालाबायनोसै जेबो गानबोआखै आं होनलाय फट' मोनसे लाना हावलार लालाबायनोसै खेराबो गैजाया माने आं दख'ना गाननो रोङाखै गाननो दावखोजोब्बाय आंहा सिगांनिया मानो जाखो रोंदों दा माथो आंथ' जानला मोनलासो गानो दाना बेयाव गाना लानि र' सिगां थनखायो आरोना फाटसो थनबाय माबायाव फाट जिर'आव फाट दानाय दख'ना मा थनखो सिनजायो ए बे जेरै दोन्दों बिदिनो थाग्राखा खोमा गोजौथिं बोरैबा दोनफ्लांबाथाय हाबा जानाय बायदि नुबाय आं गोमो गोमो ओमफ्राय गुस्थिया माबायाव गुस्थियाबो गोजा सुनानै फैलायबावबाय गाबफ्लांलाबायदि आरो जादनो बाब्रिबो गैला जेबो गैला सिननो नंबाबो सिननो रोंना रोङा गुफुर नुखायो नुनायालाय लोगोआबो रेडि जाखांबाय दायो थांसै जोङो फट'शुट लानो दासो गोदान जाफुहांनाय ब्लगार नालाय खर लोबदोंमोन खोमा आरो देलायनायखौ लानो जि गोजा फुनना फैबाय आं खेबसेनो ओरै ब्लिन थांनो हागौ ओरै माबा बायदि ओरै ब्लिन खुग्लुबहैगोनसो आंनाबो इथिंसो थाहैबायहाय आं हाखायाहाय हावाइसो गानना फैखादों आङो हायेल गानहाय नोंहा हायेल गान सेन्देल मोजाङै गैखाया आंना साननैसो हावाइसो गानलायनाया बायहेरा जादों गाज्रि नुथारदों माथो आंखौलाय खुनासो साफायजागोन हां देना सोलायगोन ना सेन्देलखौ जेबो नङा ए माबा ब्लेक दं होननाया मोनाखै आं माबा हायब्राजोबगोन थालिर बारिसिम थालिर बारियाव मा खालामनो खबर नामा दख'नाजों जोमग्राजों सेक्सिन नुबाय आं बेखौसो जि साइज नुबाय अयथासार मोजां बेलाय अबेनिमोन आं दख'ना गोसोमनि बैयाव दोननाया आं मबाइलखौ लांफानांगोनदां लाबो फैदो लाइबाल थां नोंनि थाबायनो दिस्टार्बबो मोनलायलायो नों फैथाराहाय गाबा साफा देलायनानै लाजियो नों कमेन्ट खालामबासो लाजिनांगौ दा माथो फुरलि लाथारां लां आं थुफैखादों माथो होनबालाय आं अरजानो गिलायलाङोहां ओइ माबा फट' लाबोदो बेयाव लामायाव न'नि लामायाव नै इयावनो खालामगोन आरोना जोङो फट'शुट ओमफ्राय दसे दोनथ'नोसै आरोना जोङो फट' साफायनोसै ओमफ्राय दा थांबा माबानोसै मा होनो उन्दुलाबायनो बेखौ बिबार गाननो लायहरदो नैबे मटर बारियावनो लागोन जों फट'
जाबाय र' माय फट' लानोसै दे दोनथ'नोसै दायो फट' साफायखांनानैहाय फैबाय आरोना लोगोफोर न'आव फैबाय आङो लाबाय थायासै आरोना ओमफ्राय दायो आङो ओंख्रि संगासिनो मुलाजों आलु ओंख्रि संदों आरोना लोगोफोर ओरैबायदि फट' लाबाय जोङो ओमफ्राय आं फैनायखौहाय लादिया आरोना मोनाबायमोन नालाय ओंखायनो न'आव फैबाय आरो नोंथांमोना नायलांदो मोजां मोनोब्ला मुला ओंख्रि संगासिनो आरोना आङो मुला ओंख्रि बाय बाय लोगोफोर मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै अननानै जायफोर गोदानै फैदों मा होनो साबस्क्राइब खालामनानै होलां अननानै बेल आइकनखौ थुनानै होलां आरोना लोगोफोर जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ बा आपडेटफोरखौ नोंथांमोना नुनो मोनो आरोना मेंबाय आरोना आं नुबाय जि खर' सादों नै मलम फुननानैसो लादों आं जि खर' साखादों बिदिनो भिडिअखौ दोनथ'नोसै आरोना